हालेवनाय दाथ' मोसौ गैया खदालजों जावनाबो माइ गायगासिनो खै बिगा दं हाया 3.5 बिगा दाबो गायनो हादों खदालजों जाव औ 3 बिगाखौ औ औ गामियाव ट्रेक्टर दंना गैया ट्रेक्टर दंबाबो हाया एसे उसुबिदासो ट्रेक्टरा नांगौ दला मोसौबो हाबा मोसौआ हाबो मोसौ गैया आंनाव गैया गामियाव मोसौ गैया गामियाव दंबाबो नै माइ गायखांनाय लोगो लोगो मोसौआबो लोमजाबाय आरो गावबो ओरैबायदि उसुबिदा ना सार नङा उसुबिदाबाबो बिदि मावदों ना होमबा मोसौखौ मोनोबा टाइमाव हालेवनो हायो मोसौ मा खस्थ' मस्थ' गोदोथ' हालेवोमोन दा बोराय बैसोखाय हालेवनो हाया जासै थेवब्लाबो खस्थ'यैबाबो हालेवनो हायो नोंथां जब कार्ड दंना गैया नोंहा आंनाव जब कार्ड दं सार खामानि मावदोंमोन ना मावनायाथ' जब कार्डनि फैसा मोनाखै मोनाखै खनसेबो मोनाखै दैखोना लांजोबो सिगांनि सरखार माबाफ्रा जेनेबा ओमफ्राय माबा सार आं हिन्दी फिल्मनि नामै एप्लाइ खालामबाबो आंनाव दासिम सेलेकसन जायाखै सार आदसा एबार जागोन र' सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैना दोङोथ' एबार जागोन फिसाजोआ नुयोना बेनो नुयो बारा नुवा जोनोमनिफ्रायनो ना औ स्कुलाव थांदोंमोन नामा बे स्कुलाव हाबदोंमोन खुगायाव हाबाय लिरनायाव जायाखै बेसे बैसो जाखो 15 इंलिसनि जाबाय 19 उन्दै सासेयाव फरायदो बे देग्लाय मेट्रिकखौ पास जाबाय सार आं फरायदोंमोन ओमफ्राय मानोना जोंनाथ' न'आ गोरिब ओमफ्राय एडमिसन खालामनो आङो जे कलेजाव फरायनो सानदों ओमफ्राय आं हायासै मानोना गोबां खरसा थांमोन आरो ओमफ्राय दा बेहाय गासिबो फर्म फिलाप गासिबो जाखांजोबखामोन ओमफ्राय आं जाय स्कुलाव फरायो बे स्कुलाव कलेज दं आरो थेवबाबो बेहाय बारा खरसा थाङो नङा थेवबाबो इउनिफर्म बे बासुगाव हायार सेकेन्डारि ओमफ्राय थेवबाबो इउनिफर्म बेदिनो लेखा बायनो थाखाय जोंहाथ' न'आनो गैखाया आरो आं बिमा बिफाखौ मा होननानै मारै आङो बिदि नांगौ होनना बिसोरबो हरनो हाखाया आंबो बुजिनांगौ मेट्रिकखौ माला पास दं देग्लाय बोसोराव बिदिनो कर'नानि थाखाय पास जानायनि चान्सआ बुरजाखामोन नालाय बेनि थाखायनो आंबो सासेमोन आरो स्टुडेन्टआ पास जाबाय औ सेकेन्ड नोंसोरना पास सेकेन्डआव जादों दा नोङो फरायलिया होनना सानबाय नामा माने फरायगोन आरो बेखौनो सोंबाय आङो नों फरायबानो जाबाय दै बासुगाव हायार सेकेन्डारियाव आं बुंनानै दै नोङो बारा बुरजा नायगिरसोनो नाङा नोंनो जि मिनिमाम नांगौ बेखौ होनो हागोन थांलाय फैलाय खालामगोन नामा नों गारि मोनो नामा गारि मोनो माजों थांलाय फैलाय खालाम बासजों थां हायार सेकेन्डारियाव रायज्लायनानै बासुगाव हायार सेकेन्डारियाव एडमिसनखौ आरो बोसोरनि फरायनायखौ एडमिसनाव दाथ' फैसा नाङा नों इउनिफर्म बायनोसो नांगोन नङा होमबा इउनिफर्म आरो लेखा दै इउनिफर्म आरो लेखा बे एम एल ए सोर गोलैयो बेयाव जयन्त लिरना ला जयन्तनो होबानो मोनगोन फैसा दंखायो माने होनो हायो स्टुडेन्टफोरनो होमबालाय जागोन दे অলপ বেনিফিচিয়ারি স্কিম এটা এফেলো আইবিএস এটা দিও এপ্লাই মাটি বলে আছে 3 বিঘা এখন প্ল্যান্টেশন মাই গাय बिगाथामावबो आरो मायबा बिफां लाइफां गायनो जायगा दं नामा आंनाव बिफां लाइफां गायनाय बे बारि बिथायाव एसेल' फख्रि गैया बेसे गिदिर नोंनि बारिया बेनिफ्राय बै औवासिम बिगानै किचेन गार्डेन नों मा सानदों बुंलायदो माबाफोर माबाफोर जों मदद खालामनांगोन माबा सानदों नामा बिदि जिरायनानै बुं जिरायना दावहाय दानि लोगोनि सासनगिरि देरसिन मानसियानो आगान होफैदों आंनि न'खरखौ मोजां मोजां आं बेखौ मोजां मोनो आरो आं दा लुबैनाय खारना जाहैबाय नैबे आंनि फिसाजो हिन्जावनि मेगनखौ मोजां खालामनो हागौबा साननानै नाजानाय जादोंमोन सार सोंना नायनो डाक्टारनो एसे भिडिअ खालामना लाखो गथ'खौ
आं डाक्टारजों सोंना नायनि दे हायोबा नाजागोन आरो गुबुन दै टयलेट दङ टयलेट होदों पायखाना फायखाना दं दै लोंनाय दैलाय दैया जोंनि बे एरियायावनो दैखर दैया सोलिला सार सोलिया मोजां नङा बै एनटिपिसिनि थावानो हा सिंसिम फैनानै निजिमा थावानि गोजाव लायो दैयाव दैखराव गोजाव फैयो सार दैखर नांगौ दैखराथ' बारा गोथौ नङा खोमा दैखरा स्कुलाव दा मा बुंनो नागिरदों दा बेखौ आवगायाव जायगायाव खस्थ' मोननायखौ लिस्टआव हरदोंमोन नालाय सार आंनिया थालांनाय बायदि मोननानै आं दा नों सोलोंथाइ हरफानो मोनाखै नोंनि अनिमा ब्रह्म